मंगल सिं बसुमतारीखौ हमबाय डाइरेक्ट मोगा मोगि मानो थाखाय बर' सुबुङा हमजाबावखो बे मोनसे गेदेर सोंलु जादों आरो डाइरेक्ट मोखां देखायनानै जोंहा बड'लेण्ड रादाबाव बेखौ खौरांखौ दामनायखौ नुदों गुबुन गुबुन निउसआवबो दामदों ना मादों आं मिथिया नाथाय मंगल सिं बसुमतारीखौ मानो हमखो मैया मोनसे एग्जाम जादोंमोन एड्रै बावहाय आं दहाय फुङावबो भिडिअ होखाबाय खैथा पस्ट दंमोन 5000 फर ग्रेडआव बिनिनो 36,416 आप्लायारफोर बावहाय आरो चेकिं खालामनाया बोरै खालामदोंमोन दावराव जानायजों नुनो मोन्दों नाथाय बावहाय मा लिरदों बे जाहैबाय एड्रि आनजादनि कुइसन पेपार लिक जानायनि दायाव सिमेन्ट सापुरि इउएन एकाडेमिनि मंगल सिं बसुमतारीखौ हमबाय बा पुलिसा खाबाय बेखौ लिरदों दा बिनिनो सुन आफ्टार डेट मोनसे खौरां फैबावदों जे सैथोआ मा आसामनि डिजिपिआ मा फोरमायदों बिथां जिपि सिंआ आं बेखौबो नोंथांमोननो फोरमायगोन दा बर'फोराबो बिदि चेकिं खालामजादोंमोन नामा दहाय आं मोनसे भिडिअ होदोंमन जाय सिख्लाया बुंदों जे हिन्जावसाया बा हिन्जावा प्राइभेट पार्टआव दांदों पेन बा पेन्टि सिङाव आखाइ सोदों एक्सेट्रा बुंदों दा बर'फ्राबो बिदि खालामजादोंमोन नामा नाथाय खुगासो सिनो हायासै मानो होनब्ला जोंनि गोबां माखासेया गियो लाजियो खुगा सिया नांगौ जाथायफोराव जिखुनु जा दा बर' मंगल सिं बसुमतारीया हमजादों होननायनि सायावहाय मा रिफारेन्स होदों जिपि सिंआ आसामनि बयनिफ्राय हेड पुलिस डिपार्टमेन्टनि अफिसार बियो आं फरायग्रोनि रिफारेन्स आपल'डिं अफ इउज माने बाहायखांनाय इउज्ड फार्स्ट टेन्सआव दङ question paper of EDRI examination on social media. The initial police investigation has revealed that the used question paper which was uploaded on the social media was used at Upendra National Academy, Simansapuri, Dhemaji district. Dhemaji police has cracked the case. It has revealed that the paper was photographed by one Mangal Singh Basumutari, one of the photographer engaged by Seba at the center. Arbaw lirbodों the photography was done after examination was over. माने clearly लिरदों photography-आ examination बा exam जोबनायनि उनावसो खेबनाय at 1:30 PM 1:30 रिंगायावहाय at the examination center. He has been detained and has confessed the photography. माने गावनो सिमान जादों माला खेबनाय माला आपल'ड खालामनाय अब्लाथ' एग्जामा जोब्बाय एग्जाम जोबखांनानैथ' दाय थाहैला नालाय have been ओमफ्राय मा लिरबावदों confessed photography of the paper after the examination was over. His mobile device have been seized for further investigation. नायबिजिरनो माला खेबमारदोंमोन खोथा बुंनायजोंथ' मिलायनांगोन नालाय मबाइलखौहाय सीज खालामदों सेदों पुलिसा बिनिफ्राय He also circulated the paper after clicking the picture to a few individuals who are being identified for further action. माने बैसोरखौबो नायबिजिरगोन बे खैथा टाइमावहाय शेयार खालामदों माने बियो फट'खौ खेबनानै एग्जामिनेशन पेपारखौ शेयार खालामदों आरो ओमफ्राय गाव बुंनाय बायदिब्ला एग्जामिनेशन अभार जानायनि उनाव एग्जाम जोबनायनि उनावसो अब्लाथ' दाय गैया नाथाय नंमारगौना नंमारा बे इनभेस्टिगेशन जागोन बिनि थाखाय मबाइलखौ सीज खालामदों आरो जायफोरनो शेयार खालामदों बैसोरखौबो फार्दार इनभेस्टिगेशननि थाखाय माबागोन आरो ना नायगोन फार्दार इनभेस्टिगेशन इज आन्डारवे टु ascertain the criminal conspiracy behind this act to defame the examination process. बाव लिरदों दहाय आं माबाखौबो नुदोंमोन सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगुआ होनायखौबो बिदिथ' जेबो जायाखै आं खोनायाखै भाइरेल जादों मादों होननाय बेबो माने बाव बुंदों जिपि सिंआ डिजिपिआ डाइरेक्टलि सोरनिबा कनस्पिरेसि फाव फान्दायनायबो जानो हागौ बा डिफेम खालामनो बा असनमान खालामनो एग्जाम फाथिनायखौ बिनिबो सोरनिबा चालबो जानो हागौ नंखायैनो फान्दायनो नागिरदों थ' बेबायदिसो लिरदों आरो ना निउसखौहाय बेखायनो जोंनि निउस होगिरिफ्रा क्लियारलि लिरनानै होयोब्ला साबसिन जायो रायजोफ्रा मोजां बुजियो नङाब्ला हमजाबाय साला बेफोरबायदिल' जायोनो थ' बेबायदि आरो जाथाया दायो थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल मोजां मोनबायबा शेयार खालामनो हागोन